जय हुलुमान आं जेरैखि जायाबाबो मिलिटारि साख्रिखौ मोनथारथों आं मिलिटारि साख्रिखौ मोनोबा नोंनो बोरमा माथाम जाहोथारगोन आंनो हिनजाव गुफुर गावदां नांथारगौ आफा बे मिलिटारि साख्रिखौ मोनाबाथ' आं हिनजाव मोजां मोनखानाय नङा बिनिखायनो आंखौ खारनो हायैखौ खारनो हानाय खालामदो आफा बारनो हायैखौ बारनो हानाय खालामदो जय हुलुमान ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति या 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 हे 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 1 2 3 嘿嘿लागावसैबो नै जालालै माथो आयदा बोरै मोननांगौलै बिदिबा साख्रिखौलाय हाथ्रा माथो सानफ्रामबो प्रेक्टिसानो खम जाबाय थायोब्रा आयदा हामथारलालै जाथारला माथो गाबोन मेंनायखौ हमथानाबा फुरा 20 बारसो होनांगोनलै जाथारनाय नङा है आंना जोबलायबाय इसोर बावदोलै बाप अग्रि बिजनि जिउ सुंनाया बिराद गोसाथारलै माथो बिराद गोसा डेन्जार जाखायो बेनिया गोसा ओइ लों लुदोरा आं बायबावगोन ना दा दे हो एसे लासै जाब्रा मेथाइखौ थाब जायो मेथाइखौल' थाब जायाबा जायोब्रा नोंलाय जौआनो मेरला दंबावो दे बारा जाला आं मेकआप खालामनांगोन ना फाग्लाफोर जौआनो जेबो जाथाराखै गोदो आसोलफोर सिन्था दाखालामलै आं दा बायबावगोन ना दे नोंहा माहाजोनखा नोंहा सिन्था गैयालै माहाजोनखा थाखा फैसानि सिन्था गैयालै मालाय बेहा बे दावरी फैसा बुथुलाय ओइ फैथ'लाय आसोल ओइ आसोलफोरा मोसौ बोस्लायनोलै हाब बे एफा सान्दुं गोसायावनो फैथ'ब्रा दसे ओजों नांगौबा दा बोस्लायफिन फै फैथ' दसे ओरै दसे फैथ' नोंसोर लोंदो आं मोसौ बोस्लायनो हट बेनोबो खाबसिलुना बै जानाय नङा खोमालै आसोलफोर आं ओंखाम जाखांनायानो बारा गोबाव जाथाराखै होद खाबसिल' जेबो जाया ओइ बाथारदोंमोन आङो लोंदोब्रा लों जेबो जाया दे बिलाय आयदाय जागोनलै नोंसोरजों जेबो नङाब्रा खनसेल'आ ओंखाम जाखांनायानो बावथाराखैमोन आं हट आंबो लु मोजां दा जौआ मोजांब्रा हाबथारासैलै माथो अग्रे बिजिनिसो जौआ मोजांब्रा अग्रे बिजिनि जौआ थामाम जाखायो याखा लोंना हो माथो हाथाराब्रा नोंसोरलाय दुर्गा फुजायाव लिस्टि सिथाब बोलायनाया बोरै जाखो नोंना बोरै जाखो गस्लाबारिनिया फाग्ला सप्ता खनसे मेथाइ जादों मालाबा नों बिदि जाखांलायबावबायसो हास्लाबालै नोंजों हालालै नोंजों बिमाबो नोंनिया गावनिखौ बावदों
हाब होद नङाबा दंनायालाय दंमोन गायदे दे जानजियाव ओंखारलांनायखाय गारबाय आं आलाफोर शाला बिदिसो अट'नाया आंबो माथो पात्ताखौनो होलाया माथो लाजायोमोनब्रा गायदेबाबो होद लादोलै आसोल लादो बेखौ नोङो हा महरालाय माबायदिमोन लाजायालै ओइ नोङाबा आंनो होदोलै मोजाङालाय मोजां साबमोन बे आंनि जानजियावनो थालांनायखौ बोरै लानांगौ जाखो आंलाय बे नों समान लेभेल बेलखौ नांथारगौ होमब्रा बै माथो बेलाय सिखारबाय एसे लोंबावदोब्रा थांनोसै खोमालै दहायनो फैनायमोन आङो बेलासिलायबायसो मोसौ बोस्लायनांगौआबो बोस्लायनाय जायासै नोंसोरजों लोंनानै दा डाइरेक्ट लांफानोसै आङो ओइ आसोल दसे थाबाव ओइ जानाय नंलालै थांनांसिगोन थ' थांनोसै थ' होमबालाय थ' थांसै थ' जौआबो गैखाला थ' आंनाबो गैला ओइ गारामायानो सिथारासैलै आंहाबा मेथाइखौ जालांजोबनांगोनलै खापखौ गारनांगोनलै मानसिफ्रा गाज्रि मोनगोन मेथाइआ दंबावो माथो जालांजोबथारनोसैलां र' आंनोबो गरनैसो मा गोदि मोदि जासाबबाय थायो फैद' थ' गाबोनफोर लोंसैलाय दिनैनिया जास्लाबासैलै गंनैसो लाबोखाबानो मोजां जागौमोन आंहा हले एसे जासोबायलै बै आं मोसौ लांफाखानोसैलै नोंसोर थांग्रोदो दे लांदो दे गाबोन नोंसिनि फालालै खिन्थु देब्रा जागोन बेखौलाय मा सिन्था खालामदों नोंलाय हनै हनै जाग्लांनाया जाबोलायबाय बेनालाय सानफ्रामबो मोनासिरा सोलाव मेसेज मा होनोलै आंखौ नोंसोरबो खारब्रा मा सामफ्रामबो लोंजानोल' फोथां साला इबिसिटिखौ सिनाय रोङा बिदि साख्रि मोनो गोदोलाय दा हनै खनाथिं खारदों आया मा जाखोलै फिदिंनो हायासै नै अमसद गैला आंबो लावबायना थै बेखौ गेलेबाय थायोलै थ' लोंहैसै थ' लोंहैसै थ' होमबालाय थ' बिदाखौबो लिंलांफानोसै दे नङाबा थ' आयं हाग्रा एवदों औलै आयंमोन हाग्रा एसे दख'नाखाय एवदों आङो आयं बिदावा न'आव दं आयंमोन दं न' सिङाव दं थां जेरै थां दे होमबालाय आयं खालि फरायनायल' सोरना नोंना फै बिदि नङाब्रा फरायाखैथ' आङो नैबे नटसखौसो नायखांफिनदों आङो हानाय नंलालै नोंलां ओइ बेफोरखौ बाददों थ' गामि सगाव बेरायहैनो फै आं थांथ'ला खोमालै आंहा एसे मानिनिबो प्रब्लेम नोंसोर थांदो ओइ जों दं थ' होद थ'दोब्रा आसोल फै थ' होनबालाय हा बबाव थांनो जालायखो आयंमोन बेफोरबायदि फरायफुनाय समाव आलादिङा बेरायनाया मोजां नङा
रंजायो आरो हागौ होननानै बोसोरबादि लोंला जाला दाख्लामलाबाय। गुबुनफ्रा बिमा बिफानो सामलायनो हायै मुं होगोन। बेफोरनि फिथाइखौ इयुनाव नोंसोरनो फारि फारि सहायजोबनांगोन। इयुननि संसारा गासिबो नोंसिनिनो सायाव जोब आयंमोन। ओइ मा जानला मोनला बुंब्रा नोंलाय। फैदो। दे आयंमोन दे। सिगारेट हरलाय बाजै। बेसे गंसे? गंबा हरदो। न' नो सेंग्राफोर। हद ओरैबो सुलाया। हनै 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 जाग्लानिया जाबोलायबाय। बे सासे मानसिया सान्दुं मिथिया सायख्लुम मिथिया मोना सेरा बागोना बायाब्रा बेलाय। आंथ' मानसिखौ नुबानो मिनिनोसो ओंखारो आं। बेफोरखौ बाहेरदो थ' जोंहा मेथाइजों एसे गारामा फिनोसै। ओइ भाइफोर जों सानफ्रामबो बिदि खालामजाबाय थालालै। जोंना एग्जामा खाथि खाथि सफैथारबाय। गोजाननिफ्रायनो प्रिपेयार जानानै थाखानाय बायदि मोजां जाया। ओइ बाद हो एग्जामालाय बोसोरफ्रामबो थाङो आरो एबार होनो मोना खालमानसिलाय। खालमानसि होलायगोन ना। थौ लोंनाय जानायासो देरसिन जिउआव। उजिगासेयावल' जिउ मोनसेखौ इन्जय खालामनानै बारहोहराबा जोंथ' बार बार सान्स मोनबाय थायाना। ओइ नोंसोर अफ्रालै मानसिफ्रा। उग्रि फिनावनो थुरलै इनासो सानफ्रामबो मोजां जाबाय थायोलै। खुलुमबाय जोंनि निउ ट्रेन्ड बड' भिडिअ इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय। बेनो जोंनि गिबि नाजानाय। माखासे जेंना आरो गोरोन्थिफोरा जालांबाय, बिनि थाखाय जोंखौ निमाहा होदो। बेनिफ्राय साबसिन हामसिन आरो इयुनाव दिहुनलांनो नाजागोन नोंथांमोननि थुलुंगा आरो हेफाजाब मोनलाङोबा। जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो।